रायमना बाजारसालिनि बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोंनिसिम खौरां लाफैनो थाखाय गिबियावनो साबायखर बावबाय। दिनै जोंहाबो मोनसे बिसिडिसि लेभेलावहाय नैबे सांस्कृतिक महारन मोनसे हारिमुवारि जांख्रिथाय हाबाफारि खुंफुंनो जोंबो हाबाय। दा बेजों लोगोसे जोङो जोंनि देरबोनाय लाइमोनफोरखौहाय जोङो मोसानाय बा मेथाइ खननायावहाय जाहाथे जोङो एसे गोजौ थाखोआवहाय लांनो हायो बे थांखिखौ लानानैहाय दिनै खुंफुंनो हानायखौ जों जोबोद मोजां मोनदों, साबायखर बावहरदों। जाहाथे जोंनि आसाम सरकाराबो नैबे जोंनि गोदोसोनानै थानाय गामिफोराव नैबे प्रग्रामफोरजों जोंखौ जांख्रिथाय लाबोनायनि थाखाय जों बिसेसकरि हेमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार सारखौहाय जोङो साबायखर बावहरदों आरो। दङ थारमाने जोङो मोनफ्रोमबो हारिनिफ्राय मोनसे हारिमुवारि मोसानाय जेरैहाय जोंहा दिनैहाय बाहागो लाफैनो हादों राभा बिथांमोननि कमिउनिटिनिफ्राय, जेरै खुरुक उरां बिथांमोननिफ्राय, सान्थालि आरो बेबायदिनो बर' बागुरुम्बा, बेबायदिनो जोङो मेथाइ खननाय गासैबो हारि माहारिनिफ्राय जोङो दिनैनि नैबे जिथुनाखि प्रग्राम बेखौ जोङो बाहागो पार्टिसिपेट खालामजोबनो हादों। दा जोबोरैनो जोङो रंजादों। जोंनि नैबे गोदोसोनानै थानाय गामिफ्रावबो नैबे प्रग्रामफोरखौ खालामनानै होफैनायनि थाखाय आरो जोङो आसा मिजिंथिदों जाहाथे जोङो उन लेभेलावहाय जाहाथे जोङो मोनसे गोजौ लेभेलाव बा एलएसि लेभेलावहाय जोङो मोनसे सायख'जानानै आरो गोजौ लेभेलाव थांनानै जोंनि गथ'फोर लाइमोन देरबोनाय सेंग्रा सिख्लाफोरखौहाय बेबायदिनो रोजाबनाय मेथाइ खननाय बायदिसिनायावहाय जोङो दावगालांनो हागोन होननानै मिजिंथिदों। আৰু আমি আমাৰ জাতিটো যেনেকৈ ভূপেন হাজৰিকা, জ্যোতিপ্ৰসাদ আগৰৱালা, বিষ্ণু ৰাভাদেৱ আমি সকলোৰে বিষয়ে জানিব লাগে। তেহে আমাৰ আজিৰ যিবিলাক কণ শিশু আছে, ল'ৰা ছোৱালীবিলাক আছে, তেওঁলোক ভৱিষ্যতে এজন আমাৰ সুনাগৰিক হ'বলৈ হ'লে তেওঁলোকক আমি এনেকৈ কালচাৰৰ শিক্ষাটো আমি দিব লাগিব। আৰু কালচাৰৰ জৰিয়তে আমি হিংসা বিৰোধী যিকোনো এটা আমি পৰিৱেশ গঢ়ি তুলিব পাৰিম। প্ৰগ্ৰেমত উপস্থিত হৈ আমি আৰু আপোনালোকৰ যি মৰম সহযোগিতা পাইছোঁ আমি তাৰ বাবে নথৈ আনন্দিত হৈছোঁ। আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ। বিচিডিচিৰ পৰা এলএচি লেভেলত এইটো হ'ব, আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট লেভেলত হ'ব, তাৰপিছত এইটো ষ্টেট লেভেলত হ'ব এই প্ৰগ্ৰামটো। তো এনেকুৱা এলএচিৰ পৰা এইটো ষ্টেট লেভেলত হ'ব। তো আমি চবেই এই কাৰণে ষ্টেট লেভেলত যোৱাৰ কাৰণে আমি চব ৰেডি হৈ আছোঁ। চাৰ্টিফিকেট পাব, তাৰপিছত তেখেতে প্ৰাইজ মানিও থাকিব, যাতে ফাৰ্ষ্ট ছেকেণ্ড থাৰ্ড ফাইনেলিষ্ট হ'ব তেখেতে প্ৰাইজ মানিও পাব, তাৰপিছত চাৰ্টিফিকেট পাব। ঠিক আছে। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन। लोगोसेनो